बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 4 मे 2025 मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि समाज सिबिनायनि गिदिर बिबान मोनगोन, गोसोआव गोजोननाय मोनगोन, साना गाहामै बारलांगोन। वृष राशि जेखि हाबा मावनो लाया मानो जाफुंसारगोन, रंजा खुसिजों सानखौ बारहोहरनो हागोन, मोजां सान। मिथुन राशि बुंनो गोनां बाथ्राफोरखौ बिमा बिफानि सिगाङाव बुंना लानो हानाय नङा, गोसोआव दुखु मोनगोन। कर्कट राशि मोजां हाबा मावनायनि थाखाय बयजोंबो अनसायजागोन, जिउआव दावगालांनो थाखाय खाबु मोनगोन, समा रंजा खुसिजों बारलांगोन। सिंह राशि नंखाय गोरोन्थिनि थाखाय साजा मोननांनो हागौ, समाजाव गाज्रि मुं मोनगोन, साना गाज्रियै बारलांगोन। कन्या राशि साख्रि जाफुंसारनायनि रादाब फैगोन, नखरनि सुबुंफोरनि अननाय मोनगोन, गाहाम सान। तुला राशि साननाय हनाया जाफुंसारगोन, गोसोआव गोजोननाय मोनगोन, नखरनि बयजोंबो अनसायजागोन। वृश्चिक राशि नखरनि सुबुंफोरजों नांज्लायनाय जाफ्लांनो हागौ, गोसोआव दुखु मोननांगोन, गाज्रि सान। धनु राशि मावनो लानाय खामानिफोरा जाफुंसारनाय नङा, दुखु मोननांनो हागौ, गोसोखौ हमथाना थानांगोन। मकर राशि गोदान लोगोफोर लोगो मोनगोन, बयजोंबो गोरोबनानै थानो हागोन, साना गोजोनै बारलांगोन। कुम्भ राशि इसोरखौ सिबियोब्ला साननाय लुबैनायफोरखौ मोनफुंनो हागोन, गोसोआव गोजोननाय मोनगोन, गाहाम सान। मीन राशि नखराव खैफोद नुजाथिनो हागौ, दुखु जारला सहायनांनो हागौ, सांग्राङै सोलिनांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहाम जाथों, बिनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। बिरखं गाथोननि सोमोन्दै सोलोंथाइ लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोजां रादाब। गोजान जायगाफोराव थांनानै गोबां रां खरसा खालामना सोलोंथाइ लानांगौनि गोनांथि गैलिया। दानिया उदालगुरि टाउन राम जानकी सकनि हटेल फामि पेलेसनि 4th फ्ल'राव बोसोरसेनि फोरोंथाइ होनो थाखाय लोगोआरि जाना आपग्रेड एभिएशन एकाडेमिया नोंथांमोननि थाखाय मोजां खाबु लानानै फैबाय। केबिन क्रू, ग्राउन्ड स्टाफ, कार्गो एक्जिकिउटिभ, एयारपर्ट रिटेल इउटिलिटी, एयारपर्ट मेनेजमेन्ट आरो हस्पिटालिटी मेनेजमेन्टनि थाखायबो इन्टारभिउ होनो हानायनि फोरोंथाइ होयो आपग्रेड एभिएशन एकाडेमियाव। मुं थिसननायनि सायख'नाया 18 बोसोरनिफ्राय 22 बोसोर बैसोनि गेजेराव जानांगोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा सोलाद लानो थाखाय स्क्रिनाव होनाय जानबुं अनजिमा 9678360226 आव कल खालामनो हागोन। जब प्लेसमेन्टआ 100% रोखा जागोन होनना मिथिहोदों आपग्रेड एभिएशन एकाडेमिनि सामलायगिरि बिथांमोनहा। बेजों लोगोसेनो बिरखं दावबायनाय, एभिएशन, दावबायग्रा थावनि टुरिजम आरो आलासि सिबिग्रा थावनि हस्पिटालिटी बे मोनथाम फोथाराव रोखायै खामानि नागिरना होनो एबा प्लेसमेन्ट होनो हागोन होनना रोखा खालामना होदों एकाडेमिनि सामलायगिरि बिथांमोनहा।